दिनै लहर मेलोडी प्रडाक्शना टंलायाव बर'नि एलबाम बेखेवो। बे एलबामनि मुङा मिजिं। बेखेवना होयो बर' सावथुननि फावगिरि नेर्सोन बसुमतारी। बिथाङा मेलोडी मेथाइ खनगिरि फुकन बर'नि मेथाइजों गावनो रोजाबनाय मोनसे समायना बर' एलबाम। एलबामखौ आबुङै नायनो हागोन रामसियारि क्रिएशन इउट्युब चेनेलाव। लहर मेलोडी बेन्डनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे मिजिं मुंनि मोनसे भिडिअ एलबाम बेखेवदों। बिनि बागै मा जानायखौ लुबैदों रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना बेखौ एसे बुंनो हागोन सार। गिबियावनो गासैबो दिनैनि बे हाबाफारियावहाय आंखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय आरो आंखौ खबर मोननाय बायदि बा दिनैनि बे हाबाफारियाव अर्थात जोंनि बे मिजिं बे मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम बेखौ जोङो रिलिज खालामनायनि जि मोनसे हाबाफारि बे फोरबो बेवहाय मानगोनां दिनैनि बे मिडियायाव मोनफैनो हानाय मानगोनां जोंनि बर'नि मिडिया नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों गिबियावनो। आरो जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट अर्थात जोंनि मोनसे मिउजिक जोंहा मोनसे बेन्ड दङ, बे जाहैबाय लहर मेलोडी बेन्ड। आरो बे क्रिएशना आरो बे लहर मेलोडी प्रेजेन्स क्रिएशन बेखौ जोङो आगोलनिफ्राय जोङो सामलायबोबाय थादों आरो आगोलनिफ्राय जोङो प्रग्राम खालाम जोङो गोबां बर' रायजो राजानि गेजेराव आसाम नाङै जोङो प्रग्राम खालामबाय दङ। बिनि गेजेरजों जों मोनसे सानदों, बे जाहैबाय जे जों प्रग्रामसो खालामो बा जोङो मेथाइसो खनो स्टेजाव पारफरमेन्स खालामो, खिन्थु जोंहा दिनैसिम बेन्ड हिसाबै बा जोंनि मोनसे सिनायथि हिसाबै जोंहा मोनसेबो दिनैसिम मिउजिक भिडिअ बिदि बेन्डजों लोगोसे गैया। स' बेखायनो जों गासैबो जोंनि बे लहर मेलोडी बेन्ड जों गासै टिमजों रायलायनानै जे मोनसे हाबाफारि लानि बे जाहैबाय जोङो मिउजिक मोनसे भिडिअ खालामनि जोंनि बेन्डजों लोगोसे। आरो जों बे जाबाय जोंनि बेन्डनि प्रमोसन बा बेन्डखौ जों मोनथिहोनाय, जोंनि बर' रायजोनि गेजेराव आसाम नाङै जों मिथिहोनाय बे मोनसे जोंनि मोनसे हाबाफारि। आरो बे मोनसे हाबाफारि आरो लोगोसे आंनि मोनसे स्पेसियलिस्ट मोनसे एक्सपिरियेन्स, आंनि मोनसे माने जेबो माने आइडिया गैयै मोनसे एक्सपिरियेन्स, बे जाबाय आंनि गिबि मोनसे बे मिउजिक भिडिअ ओंखारनाय। आं दिनैसिम जेबो एलबाम भिडिअ बा फिल्म बायदिसिना एलबामफ्राव ओंखारनाय जायाखै। स' आं दिनै फार्स्ट नैबे मिजिं बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों आं बे माने भिडिअआव आं ओंखारनो नागिरदों आरो बेनो मोनसे आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स। स' माबायदि जायो बे रायजोफोरा बेखौ सायख'गोन। आंनि थांखिया मोनसेल' जे आं मिउजिक भिडिअ मोनसे खालामनायनि मोनसे मिजिं दङमोन। बेखौ आं दिनै बे मिजिं होननाय बे मिउजिक भिडिअ मोनसेनिफ्राय जोङो जागायजेनदों आरो उनाव जों जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ जोङो स्पेसियलिस्ट मेथाइखौ स्पेसियलि आं लिरदों, टिउनखौबो आंनो होदों आरो बेवहाय मिउजिक होदों जोंनिनो बर'नि मुंदांखा सासे मिउजिक डाइरेक्टर अमर बर'। लोगोसे जोङो सेरजा दामदों बेहाय सोमखोर बर' आरो लोगोसेनो बेवहाय सिफुं दामदों जोंहा आंनिनो दामगिरि, आंजोंनो दामग्रा आंनि बेन्डनि सुनिल बर' आरो जोंनि लहर मेलोडी बेन्ड गासैबो जोंहा बेवहाय एक्टिं खालामदों। लोगोसे जोंनि बेन्डखौ प्रमोसन खालामदों जोंहा मोनसेल' थांखि दङ जे जोंनि बेन्डनि गेजेरजों जाहाथे जों आवगायलांनो हायो हारिमु माने बिफाङाव बा हारिमुनि आयदायाव जोङो जाहाथे मोजाङै आगान होलांनो हायो आरो आंनि जिथु फार्स्ट एक्सपिरियेन्स बेखौ जाहाथे आं आवगायलांनो हायो। स' बेखौनो आङो बे मिजिं होननाय मोनसे मिउजिक भिडिअनिफ्राय आङो नाजादों माबा मोनसे खालामनो होननानै। बारा बिदि
गोदो बिदि जोङो बिदि थांखि लायाखै बे गिबि हिसाबै जोङो बे मिजिं होननाय बे एलबामनिफ्रायनो जोङो जागायजेननो नागिरदों जे जोंनि बे भिडिअ बे माबायाव बुब्लियाव माबायदि जोङो आवगायलांनो हायो बेखौ जोङो नाजादों स्पेसियेलि आं आरोबाव साबायखर बावदों मानगोनां दिनैनि बे हाबाफारियावहाय मानगोनां जोंनि दिनैनि माने फारियै बड'लेण्ड रादाब इंखं बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि लोगोसे SM निउस आरो लोगोसे माने चेनेलिस्ट निउस आरो जोंहा गोबां दङ बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों बे हाबाफारियाव लिंहरनाय बायदि आं खबर हरनाय बायदि आंखौ हेफाजाब खालामनो थाखाय आंखौ मान होनो थाखाय आरो दान्दिसे आंनि बे माने फिसा मोनसे हाबाफारियावहाय आंखौ जाहाथे गोजौ लेभेलाव थांनायाव आंखौ हेफाजाब खालामनो थाखाय मानगोनां मिडिया बर'नि मिडिया नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावदों जोंनि बे लवर मेल'डि बे क्रिएसननिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों बे समाव आङो बेवहाय स्पेसियलिस्ट एकदम साबायखर बावदों जोंनि बर'नि सासे मुंदांखा जोंनि जायगानि सासे फावखुंगुर एक्टर नेरसोन बिथांनिसिम आं जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै बे हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय आरो बिथांखौ बे हाबाफारिनि गेजेरजों बा दिनैनि बे मिउजिक भिडिअ बेखेवनायनि सिगां बिथाङा गोबां माने बिबुंथि बिथाङा होबाय खिन्थु दा समाव आं मोननैसो बिनिफ्राय बे मिडियानि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव बे क्रिएसननि सोमोन्दै एसे बुंफोरना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनै लाहर मेल'डि बेन्डनि आन्दाराव फार्स्ट भिडिअ दिनै दिहुननाय जादों दा फुकन आदायाबो फार्स्ट टाइम भिडिअ ओंखारदों बेनिफ्रायथ' गान खनखाबायनो थायो दाब दाब जायगायाव मुंदांखा जाना फैनाय गासै जायगायावनो प्रग्राम खालामबाय थाखायो आरो बेनो बे बेन्डआ बहुत फेमास मोजां नांदों आरो भिडिअआबो जोबोर मोजां जादों आरो आसा खालामो रायजोफोरा अनसायगोन दिनै इउटुबाव हगारनाय जागोन दसे उनावनो रायजोफोरा नुनो मोनगोन बै इउटुब चेनेलानो जाहैबाय रामसियारि क्रिएसनाव सार्च खालामना नायबानो इउटुबाव मोनगोन बेनिफ्राय आरो गासै बे मेल'डि बेन्ड लाहर मेल'डि बेन्डनि मेम्बारफोरखौ आं थेंक इउ होनो नागिरो आरो जोंनि जायगानिफ्राय बिदिनो जाहाथे मोजां मोजां भिडिअ ओंखारबाय थायो आरो आसा खालामो उनावबो मोजां मोजां भिडिअ जोङो मेल'डि लहर मेल'डि बेन्डनिफ्राय मोजां मोजां भिडिअ जों नुनो मोनगोन आरो लोगोसे बे भिडिअखौ डाइरेक्सन होनाय करिय'ग्राफि खालामनाय लिसान रामि बेबो जोबोर मोजां नैबेयाव खालामदों भिडिअ करिय'ग्राफि खालामदों आरो आसा खालामो जों गासैबो आवगायलांनो हागोन बिदिनो आं बेखौनो बुंनानै आङो फुकनखौ थेंक इउ होनो नागिरो